खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनानै हो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैदों लोगोफोर, नोंथांमोना अन्नानै भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो। गिबि आपडेटआवनो दं लोगोफोर, जाय बिथांमोना बा जाय बिथांजो मोना आशा आरो आशा सुपारभाइजारनि खामानि मावनानै दं दे लोगोफोर, बिथांमोननि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ बा आसामनि केबिनेटआव बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां मोनसे थांखि लानानै फैदों आरो लोगोफोर, बा बिथांमोननो स्कुटि राननानै होनायनि मोनसे केबिनेटआव थांनाय केबिनेटआव आसाम केबिनेटआव माने सावरायजादों आरो लोगोफोर। दा बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायगोन बेवहाय टटेलि बेसेबां आसाया बेवहाय खामानि मावनानै दं आरो बेजों लोगोसे आशा सुपारभाइजारा बेसेबां बेखौबो नोंथांमोननो खोन्थालांगोन आरो लोगोफोर। बेवहाय नोंथांमोननि जि आशा टटेलि आसाया जोंनि आसामाव 33,656 जन आशा कर्मचारि दं आरो बेजों लोगोसे आशा सुपारभाइजारा 2,570 जन माने आशा सुपारभाइजार हिसाबै खामानि मावनानै दंबाय दं आरो लोगोफोर। दा बिथांमोननि थाखाय थांनाय बे आसामनि जि केबिनेटनि जि जुथुमा, बे जुथुमायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङानो फोसावनानै होखाबाय, माने बिथांमोननो केबिनेटआव लाजानाय जि हाबाफारि बेखौ बिथांमोननो बा बिथांजोमोननो नैबे 2026 मायथाइयाव स्कुटि गंसे गंसे राननानै होनाय जागोन होननानै। नाथाय बेनि गेजेरावबो बिथाङा मोनसे फोरमायथिनानै होबावदों, जाय आसाया बा जाय आसानि सुपारभाइजार बिथांजोमोना जुदि आसानि खामानिखौ मावनानै जुदि दोनथ'यो बा आसानि जि सुपारभाइजारनि खामानिखौ मावनानै जुदि गेजेर ससेयाव दोनथ'यो, अब्लानिया नोंथांमोना बे स्कुटिखौ गभर्नमेन्टनि होनाय जि स्कुटि, बे स्कुटिखौ हरफिननो नांगोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होखाबाय दे लोगोफोर। बेखायनो जाय बिथांजोमोना बे आसानि कर्मचारि खामानि मावबाय दं बा आसा सुपारभाइजार मावबाय दं, नोंथांमोना जाहाथे नोंथांजोमोना मोजाङै बे आसानि खामानिखौ मावलांबाय था, लासै लासैनो नोंथांजोमोननि जि बेथन, बे बेथनखौबो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बारायनानै होनायनि लामायाव दं आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायहरखाबाय दे लोगोफोर। नैथि आपडेटआवनो दं लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथावबो खौरां होननांगोन आरो लोगोसे नोंथांमोननि थाखाय मोनसे गाज्रिबो खौरां होननांगोन आरो लोगोफोर। नोंथांमोनहा जुदि साखा खब्रै दङब्ला बा सारि साखा जुदि नोंथांमोनाव दङब्ला, सारि साखाखौ सालायनायनि सिगां नोंथांमोना मा खालामनांगोन, सिट बेल्ट गानालासिनो जुदि सालायोब्लाथाय नोंथांमोना 1,000 जुरिमाना होनांगोन होननानै आसामनि ट्रेन्सपर्ट लाइननिफ्राय बेखौ फोसावनानै होखादों दे लोगोफोर। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि साखा खबनै दं बा बाइक, बे बाइकआव जुदि साथाम जुदि मानसि गाखोयोब्ला नोंथांमोना बेवहायबो 1,000 जुरिमाना होनांगोन होननानै आसाम ट्रेन्सपर्ट लाइननिफ्राय बेखौ फोसावनानै होखाबाय लोगोफोर। आरो बेजों लोगोसे बयनिख्रुइ बांसिन फाइन नोंथांमोना जुदि होनो नांगोन होनबा गभर्नमेन्टनो, आसाम गभर्नमेन्टनो नोंथांमोना माखौ होननानै बुङोब्ला, जायनि न'खराव जुदि उन्दै बैसोआवनो जुदि गारि सालायो, 18 बोसोर जायैनि जायफोर फंबाय बिनानावमोना गारि सालायो दै, बिथांमोनहा नोगोद 25,000 जुरिमाना होनो नांगोन दे लोगोफोर, जुदि नोंथांमोना अख्रायनो गारिखौ सालायनाय जायोब्ला। बेनिखायनो जाय फंबाय बिनानावमोना जाहाथे एसे साबधानै गारिखौ सालायो दे लोगोफोर। नोंथांमोना जुदाय मुदाय न'खरनि मानसिफ्राबो 18 बोसोर बैसो जायैनि सुबुंफोरनो गारिखौ आगारनानै होनो नाङा दे लोगोफोर, नङाब्ला नोंथांमोननि गारियाबो बेवहाय सिल जानो हागौ। लोगोसे आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जुरिमाना 25,000 नोंथांमोना होनांगोन होननानै आसामनि जि ट्रेन्सपर्ट लाइन, बे ट्रेन्सपर्ट लाइना बिथांमोना बेखौ फोसावनानै होखाबाय आरो लोगोफोर। बेखिनिखौ दिनै आं नोंथांमोननो फोरमायबाय दे लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे एसे साबधानै गारि दङब्लाबो गारिखौ सालायबानो जाबाय, जुदाय मुदाय नोंथांमोना गारिखौ सालायलाबायनाङा दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो आं मोनसे गोजोनथाव खौरांसो लाबोबावदों, जा अरुनदयनि जि 3.0नि राङारि अनसुंथाइ, बे 3.0नि राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना नैबे मार्चनि 10 थारिखआव 11टा बाजि जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना मोननो हासिगोन दे लोगोफोर। दा बेखौ मोननायनि सिगांनो सोरबाफोर जुदि किसुमान खामानिखौ जुदि मावनानै लायाखैब्ला, माखासे खामानिखौ जुदि मावनानै लायाखैब्ला थाबैनो मावनानै ला। बेंकआव जुदि प्रब्लेम जानानै दङब्ला नोंथांमोना बेंकनि KYCखौ होनानै ला। आरो लोगोसे नोंथांमोना आधार कार्डजों आरो नोंथांनि बेंक एकाउन्टजों लिंक गैयाब्ला नोंथांमोनहा लिंक खालामनानै ला। गोबाङानो बेवहाय माने गोनो गोथो जाहैनो हागौ फैसा हाबनाय समाव, आरो सोरनावबा हाबनाय सोरनावबा हाबिबो जाहैनो हागौ लोगोफोर।
बेखौ मिथिखानानै नोंथांमोना 10 तारिखनि सिगांनो मार्चनि 10 तारिखनि सिगांनो नोंथांमोना थाबैनो बेखिनि खामानिखौ मावथारनानै ला आरो लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोननियाव आसाम गभमेन्टआ फैसाखौ सोना हरब्लाबो नोंथांनि एकाउन्टाव बे 9,000 जि रां अरुनदयनि बे 9,000 राङा नोंथांनि एकाउन्टाव हाबफैनाय नङाबो जानो हागौ दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। बेनिखायनो जोंनि गोबां बर' मानसिफ्रानो बा गोबां बर' आइजोफ्रानो बेफोर खामानिखौ मावनानै लायैयाव माखासे प्रब्लेमाव भुगिनो गोनां जायो। प्रब्लेमाव भुगिखांनायनि उनावसो नोंथांमोना गोबां सानफिननो फैयो। बेखायनो नोंथांमोना बे खामानिखौ जायैनि सिगांनो फैसाखौ आसाम गभमेन्टआ चिफ मिनिस्टारा बा आसामनि जि मामाया सोयैनि सिगांनो नोंथांमोना बेफोर खामानिखौ मावनानै लाखा आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायनानै होबाय लोगोफोर। बेबायदिनो जुदि गोदान आपडेट फैयोब्ला आं नोंथांमोननो आंनि नैबे चेनेलनि गेजेरजोंनो फोरमायलांनो नाजागोन। जोबथारनायाव आं नोंथांमोनखौ खावलायबावबाय जाहाथे नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामो आरो लोगोसे लाइक आरो शेयार खालामनानै होयो। लोगोनो जाहाथे आं नोंथांमोननो आसामनि जेसेबां स्किमनि आपडेट फैयो आंबो नोंथांमोननो होलांबाय थानो नाजागोन आरो लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन।